उदालगुरि जिल्लायाव AK-56 आरो गोबां गुलिफोरखौ माजबाट पुलिसा बोखांदों। उदालगुरि जिल्लानि माजबाट सिखारि दांगायाव माजबाट पुलिसा गंसे AK-56 राइफलजों लोगोसे गंसे मेगजिन आरो गोबां गुलिफोरखौ बोखांनो हायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय हराव उदालगुरि जिल्ला पुलिस लेङाइ बिबानगिरि ऐश्वर्या जीवन बरुवा आरो माजबाट पुलिस थानानि बिबानगिरि राजीव गहायनि स्रोत सुलुंनि बिथायाव आसाम अरुणाचल प्रदेश सीमानि माजबाटनि सिखारि दांगानि हाग्रा गुदुंनिफ्राय पुलिसनि मोनसे हानजाया हा सिङाव फबनानै दोननाय गंसे AK-56 राइफलजों लोगोसे गंसे मेगजिन आरो गासै 20 गुलिफोरखौ बोखांनो हायो। माजबाट पुलिस थानानि बिबानगिरि राजीव गहाया मिथिहोदों दि आसाम अरुणाचल सीमानि सिखारि दांगानि रौता दैसानि साखाथियाव थानाय हाग्रा ओनसोलनिफ्राय बे हाथियारखौ बोखांनो हायो। लोगोसे बे हाग्रा ओनसोलाव उदालगुरि पुलिस आरो माजबाट पुलिसा नायबिजिरगासिनो दं होननानै बिथाङा मिथिहोदों।